नोंनि लोगोयैबो ना बेबो बेहाबो पार्लार दं सानथिपारायाव नोंहाबो पार्लार दं आरो ना नोंना बहा होयो पार्लारखौ नोंनि दखाना आब' ना बेनो आंनि दखाना मा दखान दङ आब'नि दखान सोलियो फिसासो आंना ओरैनो गानग्रा जोमग्रा हिनजावफोर काजलगाव बाजाराव बेरायफैदों नै काजलगाव बाजार काजलगाव बाजार बिराद दाबो गोगोम दं बाजारा नै दं मानसि दाबो मोनसे होदोंना आब' निजिराखौ दाख्लै आं खेमा देखायदोंना नोंथांमोननि गेजेरावहाय ओमफ्रायहाय दा बेनि दखानाव फैदों आरोना इयो पार्लार होयो आब'आ नै दा बबेथिं दं दा बेनि पार्लार नागिरगासिनो दं आरोना नै मोननायसै बबेथिं दङथाय फन खालामफिननांगोनसै र' बे सासेथिं दङ बबेथिं दङ बेबा आंनो मोननायसैयानो नै ओरै हाबबाय मोनसिगोन आरो आब'नि संखौ काजलगाव बाजाराव मोनफैबाय ओमफ्राय दा नै बे दखानावहायनो हाबबाय ना नै थारैनो आब' निजिराखौ लोगो मोनबाय आरोना आब' नोंखौ लोगो मोनबाय काजलगाव फैनानै ओमफ्राय बेनो नोंनि दखाना आब' ना बेनो आंनि दखाना मा दखान दङ आब'नि दखान सोलियो फिसासो आंना ओरैनो गानग्रा जोमग्रा हिनजावफोरनि लेडिस आइटेम हिनजावसाफोरनि थाखाय गानग्राफोर दङ नै आब'नि हौवासाफोरनिबो दं आरोना ओरैनो लेडिस कमेन्टफोरनि जाहैबाय सिङावबो दङ पार्लार दङ नै पार्लार दं खय बोसोरसो जाखो नोङो आब'बो दखान नालाय जाबाय आं 20 बोसोर जाबाय 20 बोसोर जाबाय ना वाव ओमफ्राय नै बेलाय नोंनि लोगोयैबो ना बेहाबो पार्लार दं सानथिपारायाव नोंहाबो पार्लार दं आरो ना नोंना बहा होयो पार्लारखौ आंना डिसि अफिस खाथियाव आच्छा दे मालाबा थांनानै नोंनिखौ देखायहैनोसै दिनैहाय थोदो आब' सिङाव नायदिनि ना मा सिङाव सोरबा कास्टमार दं थांला कास्टमार दङ सिङाव माने उसुबिदा जायो नालाय आखाय हाबला बेखौनो आब' निजिरानि दखाना बेनो नोंथांमोनाथ' दाख्लैफोरनिफ्राय आं देखायनानै होखाबाय आब' निजिराया बेनो आरोना माने आं दिनै फिन खेबसेबाव काजलगाव बाजाराव फैनानै बेखौ आब'खौ लोगो मोनफिनबावबाय आरो बेनोसै माबोरै दं आब' खबरा दङ बिदिनो मोजां गाज्रि गेजेराव माने दाख्लैथ' आं नोंखौ भिडिअ होदोंमोन आब' ओमफ्राय भिडिअनि गेजेरजोंहाय गोबां मानसिया नोंखौ सिनायफिनबाय बा नुफिनबाय नोंनि गारांखौ मोजां होननानै खनसेनो थिनदों आरो बे गोदान दोंसे दं होननायखौबो नोङो खननानै देखाय होनदों आरो खोन्थानो हागोन आं नों बेखौहाय उनावहाय खनफिननांगोन ओमफ्राय माखासे मानसिफोरबो नोंनिफ्रायनो कन्टेक्ट लादोंमोन आराङाव ना ओमफ्राय खनगोन होननानै बुंदों माने आरो फैगोन बैसागुआवहाय नोंखौ एसे माबा खालामफिननो सानदों आरोना गोदो समफोरनि बायदि दे थांनो हागोन लेंहरबा सोरबा कन्टेक्ट खालामबा थांगोन आं सोरनोबाफोर आब' निजिराखौहाय बैसागु एरिफ्रावहाय प्रग्रामफोर जायोब्ला माने एडभान्स कन्टेक्ट खालामनो हागोन जेब्लानाखि बैसागुआव खाथि फैयो अब्ला माने आब'नि कन्टेक्ट नाम्बारखौ आं होनानै होगोन आरोना बेनोसै थेंक इउ आब' होमबा ना